जोंनि UPPL हान्जानि 25थि CWC मिटिङा रौतायाव जादों आरो बे CWC मिटिङाव गोबां खोथा सावरायनाय जादों। फैबाय थानाय समाव UPPL हान्जाया जोंनि दोलोनि खामानिखौ बोरै बोरै मावलांगोन, बिनि गेजेराव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जि 5थि BTC नि बिसायख'थि जागोन, BTR नि बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव UPPL हान्जाया बोरैहाय बाहागो लागोन बिनि सायावबो गेबेङै सावरायनाय जादों, गुवारै सावरायनाय जादों। आरो दिनै थांखि लानाय जादों जे बे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ UPPL हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय वेल अर्गेनाइज आरो गोख्रों मोनसे बिथांखिनि गेजेरजों बाहागो लागोन। आरो बिनि थाखाय थांनाय बोसोरसेनि गेजेराव जोङो जोंनि गासै 10 जिल्ला कमिटि, जोंनि गासै जोंहा जि 40 जोंहा ब्लक कमिटि, 445 प्राइमारि कमिटि आरो 3200 बुथ बेखौ स्ट्रंलि दानाय जाबाय। आरो बे गासैबो लेभेलाव जोंनि वार्कारफोरा जोबोद गोख्रों महरै खामानि मावगासिनो दङ। दा बिनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय दिनैनि तारिखआव UPPL हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो अलरेडि बिथांखियाव फैनो हाबाय। आरो बेजों लोगोसे थांनाय बोसोरब्रै खावसे जिखिनि बायदि बायदि जौगानाय खामानिखौ UPPL सरकारा मावनाय जादों बिनि सायावबो गुवारै आरो गेबेङै सावरायनाय जादों। आरो बेवहाय बे बाथ्रायानो स्पस्ट जादों जे UPPL दोलोआ जि मोनसे बिथांखिखौ लानानै BTR ओनसोलाव गोजोन गायसननाय, BTR ओनसोलाव गासैबो हारि माहारि आरो नोगोरारिनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि, BTR ओनसोलाव बर' आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि लाबोफिननाय, BTR ओनसोलाव जायफोरा थार बिजिरनाय मोनाखै होननानै गोबाव समनिफ्राय सानदोंमोन बिथांमोनखौ हा हुनिफ्राय लानानै गोबां मोनथायफोरखौ होनानै थार बिजिरनायखौ होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय थांनाय 4.25 बोसोराव गोबां खामानि मावनाय जादों। आरो बेखौनो नुनानै दिनै UPPL हान्जायाव गोबां हारिनि लिडारफ्रा एबा गोबां हारिनि सोद्रोमाफ्रा बयबो लोब लोब बाहागो लाफैदों। आरो दिनैनि समाव UPPL हान्जानि जि जोंनि मेम्बारशिप, डिजिटेल मेम्बारशिप बियो 6 लाखनिख्रुइ बारा जाबाय। आरो दायो जोङो गासै 40 समस्थिनि मादाव 35 समस्थियाव जोंनि जि मेम्बारशिप बियो 10,000निख्रुइ बांसिन जाबाय। दा बेफोरखौ नोजोर होनानै जों नुदों जे UPPL हान्जानि खामानि मावनायखौ गासैबो आइ आफा रायजो राजाया एक्सेप्ट खालामदों, बर'आनो जा गुबुनानो जा। आरो लोगोसे UPPL हान्जानि जि साननाय हनाय, UPPL हान्जानि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौबो बयबो एक्सेप्ट खालामदों। आं UPPL हान्जानि मिरुनि आफादगिरि महरै आरो BTR नि चिफ महरै बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिनि गासैबो सानसुमै माहारि आफाद रायजो राजा गासैखौबो आङो साबायखर बावदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे गोख्रों बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जेबो गेना गोरोन्थि गैयै गोग्गो मोनसे समाज दानो थाखाय आरो सोरगिदिं जौगानायखौ भारत हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जादों, आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जौगादों, समान जौगालांनो थाखाय खामानि मावनायाव UPPL हान्जाखौ फारफ्रोमनिफ्राय मदद होगोन। जों बिनि थाखाय मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों।